BTCनि शिफ्ट जादों आरोखि BTR एकर्ड खालामफ्लानानै बुरखायनानै आबसुखौ थगायनानै आं BPF दोलोखौनो नागारगोन आरो आं UPPL नि सेराव आंनि आसिनि 10टा आसिखौ आं गथायनानै होगोन आंनि आसिखौ दानस'जोबदों। आबसुखौ थगायफ्लानानै 45 बोसोरावनो बिथाङा BTC नि शिफ्ट जादों। नोंथांमोना इन्ट्र'खौ खोनाखादों जा प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा मा बाथ्रा बुंदों नङा होमबा बेजों लोगोसे नोंथांमोना सेकेन्ड इन्ट्र' खोनानो मोनदों बिथाङा जाहैबाय BSU नि सासे सुबुं दिनै बिथाङा बेखौ बुंदों जे गावनि 10टा आसिखौ UPPL नो गथायना होगोन जे आंनि आसिखौ दानस' होननानै दा मानि खारनाव बिथाङा UPPL नो गावनि आसि 10टाखौ गथायना होनो नागिरदों मानि खारनाव दानस' जानो लुगैदों UPPL नि मानसिफोरजों आरो बिथांनि जिबायदि समाय लानाय बा खोथा होनाय बेफोर थारैनो मोगथां महर मोनगोन ना बा मोगथाङाव दानस'नो होथारगोन ना बेफोरबायदि जायोब्ला दा जों बेखौ साननो गोनां बाथ्रा दा जाय हक नोंथांमोना सिगांनि मोननै भिडिअ इन्ट्र'खौ नुखाबाय नङा होमबा बे गोजोन बेलासि समाव आं नोंथांमोनजों बेखौनो सावरायनानै दिनै बे भिडिअखौ लानानै फैदों जोंहा दा बर्थमान एकदम इलेक्सना बारा गोबाव गैला खाथि सफैबाय बे समाव जोंहा BPF UPPL BPF UPPL सौलायगासिनो दं माने कन्ट्रभारसि सोलिगासिनो दं कन्ट्रभारसि मिथिना सोलिगासिनो माने जेरै मा होनना बुङो जिबौजों मावजिजों नुबा सैलायलाया मिथिना सैमाजों मावजिजों सैलायलाया बा थोरसि गंसेयाव ओंखाम राननानै जालायलाया बहाबा दाबसे जायगायाव ओंखाम गारनानै होयोबा बेबो जानो नागिरो बेबो जानो नागिरो सैलायलायो थिग बेबायदिनो BTC आव मोनसे बिराद मोजां सिट दङ बिराद मोजां सिट ओरैबायदि बे सिटआ सनानि आरोखि बे सनानि सिटखौ बा बे डायमन्ड आरो हिरानि सिटखौ सेलायलायनो नागिरगासिनो दं BPF आरो UPPL BPF आरो UPPL नङा होमबा बेजों लोगोसे दंबावो जोंहा कंग्रेस बेजों लोगोसे दंबावो जोंहा BJP बेजों दंबावो जोंहा लोगोसे इउनाइटेड एक्स फरामनि जोंहा सारमोननि नङा होमबा दा देरहागोना सोर जेरै लटारि नङा होमबा हाजारनि गेजेराव सोरबा सासेयाल'सो मोनो दा बिथांमोना पलिटिक्सआ बेबायदिनो साब्रै साबा सयजन सातजन केन्डिडेटनि गेजेराव सोरबा सासेयाल'सो जाखायो देरहासारा सोरबा सासेल'सो जायो नाथाय बे देरहानो थाखायनो बैबो नागारा आंबो नागारा बैबो नागारा हैबो नागारा बेबायदि जालायगासिनो दं आरोखि बेखायनो दा कन्ट्रभारसि आरोखि मिथिबायना सोरबा मोजांखौबो गाज्रि बुंनानै सोरबा गाज्रिखौबो मोजां बुंनानै ओरैबायदि रायजो राजाखौ मिसहुलिया खालामनानै माने थगायगासिनो दं फुस्लायगासिनो दं जोंनि बर'नि पलिटिक्सफ्रा दा बेखौ आं बुङा जे मोनफ्रोमबो पलिटिक्सआ बेफोरबायदि बा साफ्रोमबो दैदेनगिरिया बेफोरबायदि होनना बुङो नोंथांमोना बिसार खालामनांगोन नोंथांमोना बिजिरनांगोन नोंथांमोना सायख'नांगोन नोंथांमोनानो सेलेक्सन खालामनांगोन जे सोरबायदि केन्डिडेटखौ नोंथांमोनहा मोनोब्ला थारैनो बर' हारिनि थाखाय जेंना जेंसि बा बर' हारिनि समस्याफोरखौ फोजोबनानै होनो हागोन नङा होमबा उदां लाइमोन सेंग्रा सिख्ला बेखार थानायफोरनो फरायनानै बिथांमोना दिनैसिमबो MA BA जानानैबो मास्टार डिग्रि लालायनानैबो दिनैसिमबो ग्रेजुवेसन जालायनानै ओरैनो उदां जिरायनानै थानांगासिनो दं बेखाराव थानांगासिनो दं जाहाथे बैफोरबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ सोरबायदि दैदेनगिरिया नायगोन जों बेखौ सिन्था खालामनांगोन आरो बेजों लोगोसे जोंहा बेखौनो बुङो जोङो इउनाइटेड फराम एक्स NDFB नि गायसनगिरि अर्थात NDFB नि दैदेनगिरि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ सोरबायदिया जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोन जों बेखौ बिसार खालामनांगोन जोङो बे नङा जे अखल जोङो रायजो राजानि साननाय हनायखौल' जोङो नागिरनांगौ बेबो नङा जोंहा बेराफारसेनिफ्रायनो साननांगौ गोबां दङ एक्स NDFB नि जा दैदेनगिरि गियानाब्ला रन्जन दैमारि सारखौबो जों बख'नांगोन बेजों लोगोसे जे जोबथेसालियाव साबेसे दं बेखौ बख'नांगोन सेथियाव बुंना लाबाय आं मोनसे खोथायाव दङ मा नैथियाव दङ जोंहा रायजो राजानि जेंनाफोर थामथियाव दं बेफोरबायदिनो लामा सामानि ब्रैथियाव दं हा हुनि बाथियाव दं बेफोरबायदिनो दै गैयै जायगायाव दै होनाय गोबांथार बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव जेंनाफ्रा जोबा बेखायनो बैफोरबायदि जेंनाखौ जाय जोंनि बर'नि दैदेनगिरि बा लिडारा सुफुंनानै होनो हागोन जों बैफोरबायदि मा होनना बुङो लिडारफोरखौ जों सायख'नानै लानो रोंनांगोन दानिफ्रायनो आरो इयुनावबो जोंनि बर' हारिया खौसेथि गैया भुटान अरुणाचलफ्राव थां सासे मानसियाव भट थुगासेयाव 20,000 30,000 होनांगोन न'खराव अब्ला नोंहा साबा दंबा बेसेबां दङ साबाजों 20,000 जायोबाबो 1 लाख होसे होनानै बिथांमोननि जायगाखौ डेभेलपमेन्ट खालामना होबावनांगौ दै गैयै जायगायाव दै होबावनांगौ इलेक्ट्रिक गैयै जायगायाव इलेक्ट्रिक होनांगौ मेडिकेल गैयै जायगायाव मेडिकेल होनांगौ गेम स्पट बायदिसिनानि बेफोरबायदिनो गोबांथार जायगा खालामना होनो गोनां जायो नङा होमबा अरुणाचलनि सरकारा दिनै नाथाय जोंनि आसाम सरकारा मा मावो बा जोंनि बर'फोरनि सरकारा जाय गादिखौ मोनगोन जाय दैदेनगिरि जागोन बे मा मावो जेबो मावा बेखायनो जोङो सिन्था सरसा खालामनांगोन जायखि कंग्रेसनियानो जा जायखि BJPनियानो जा जायखि UPPनियानो जा जायखि BPFनियानो जा नोंथांनि एरिया समस्तिखौ सोरबायदि दैदेनगिरिया बा सोरबायदि दायो केन्डिडेट गसंबाय थानाय टिकेट नागिरबाय थानाय सोरबायदि बिथाङा ब्राब्रायैनो देरहालांमारोब्ला बर' हारिखौ नायगोन गावनि हारिखौ नायफिनगोन उनफिन सानफिन नङा होमबा हा हु मियादि फाट्टा गैयैफोरनो मियादि फाट्टा होनाय
जेरै मेडिकेल गैयि जायगायाव मेडिकेल होनाय कारेन्ट गैयि जायगायाव कारेन्ट होनाय लामा गैयि जायगायाव लामा होनाय बबेबा स्कुलफ्राव टिचारनि गोनांथि जायोबा टिचार थिसननाय मिथिबाय ना मोनफ्रोमबो बिथिंखौ जों नोजोर बोनानैसो जोङो दैदेनगिरिखौ सायख'नांगोन आं बेखौ बुङा जे नोंथाङा UPPL खौ सापर्ट होनांगौ नोंथाङा BPF खौ सापर्ट होनांगौ नोंथाङा BJP खौ सापर्ट होनांगौ नोंथाङा कंग्रेसखौ सापर्ट होनांगौ होननानै आं मालाबा बुङा बे नोंथांमोननि आखायाव थायो आरो नोंथांमोनानो गासिखौबो मोजां गाज्रि सायख'नानै भटखौ नायो दा जाय हक बेखौसो आं बुंनो सानदों जा प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङाबो UPPL खौ नागारनानै BPF आव जयनिं जाखांनायनि उनाव गोबांथार माखासे खोथा बुंगासिनो दं जा प्रमद बर' बिथाङा UPPL नि जाय दैदेनगिरि नङा होमबा बे बिथाङा दिनै माने 2020 मायथाइयाव BTR रेकर्ड खालामदों नङा होमबा बे समनिफ्राय माने ABSU खौ थगायना बा रायजो राजाखौ थगायनानै बिथाङा BTC नि 5 बोसोर सासे सिफ जाबाय होननानै जा प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा फोरमायदों खुगाजों आरो गोबांथार माखासे खोथा बुंदों बेफोरबायदिनो ना बेगें नांथानाय बायदिसो नांथेखाबाय प्रमद बर'आ आरो जिन्दगि सिखारफिनला दा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों दा बेजों लोगोसे आरो बै बिथाङा जोंहा BSU नि सासे बिथाङा मानि खारनाव जे गावनि 10टा आसिखौ गथायना होनो नागिरदों दानस'नो थाखाय बेफोर भिडिअखौ नोंथांमोना फारि फारि नायजोबदो आरो नोंथांमोना जोबथारनायाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव जे सोर माबायदि बुंदों आरो सोरनि बुंनाय बाथ्राफोर थारैनो राइट्स आरो जा बै BSU नि रुंगुलनि सायाव फिननाय होदों माने काउन्टार होफिनदों आरो रुंगुला मैया दाख्लैजों माखासे देरनाब्ला रन्जन देबोर थारखौ जेलनिफ्राय बख'थारनो हायोब्ला आं ओरै थोरै खालामगोन मागोन पलिटिक्स नागारगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदों नालाय नै बिनि सायाव काउन्टार होफिनदों आरो दा नोंथांमोन भिडिअखौ नायना लादो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो स थेंक इउ स माच जों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन आं बिराद गोजोननाय मोनदों दिनैनि बे मास रेलि गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF नि मास रेलियाव फैनानै गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF आव वेलकाम खालामदों आरो गोबांथार स्टेट बेंकआव मावग्रा आरो गोबां UPPL नि कंग्रेसनि बिथांमोनाबो जइन जादों दिनै नैबे गसाइगावनि जोंनि BPF नि मास रेलियाव आं बेखौनो फोरमायहरो दिनै प्रमद बर' सारनि अबस्थाया दा अमा बेगें गोदोनायाव थाबथानाय बायदि जाबाय आरोखि ना जादेरनो हायो ना बुंनो हायो ना रायलायनो हायो माने UPPL आ खुनु मोनसे एजेन्डा गैला रायजो राजानाव मा होननानै भट बिबावनो जेबो बिसिना एजेन्डा मथ' गैला प्रमद बर' सारहा 25 बोसोर BTC नि सिफ जानायनि सिमां दंमोन आरोखि आं बेखौ UPPL नि नेताफोरनाव ABSU नि नेताफोरनाव सिरि सिरि सोंखोमानानै माने नायबिजिरनानै मिथिदों बिथाङा प्रमद बर' सारा 35 बोसोर बैसोआवनो सेन्ट्रेल ABSU नि प्रेसिडेन्ट जादों खायदा खायसि खालामनानै ओमफ्राय 10 बोसोर खुनुरुखम एखेबारे दिन्थिफ्लानानै नंखाय खोथा बुंनानै बियो 2025 आव 45 बोसोराव बियो माने BTC नि सिफ जादों आरोखि BTR एकर्ड खालामफ्लानानै बुरखायनानै ABSU खौ थगायनानै ABSU नि नेताफोरखौ बुरखायनानै बियो बड'फानि सिमां जे सेपारेट स्टेट बेखौ बियो दंस' खालामबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ खालामबाय दा ABSUआ ना बड'लेण्ड बिफिनजायो ना आन्दालन खालामफिनजायो माने ABSU खौ बियो दग' मग'आव दोनबाय आरोखि दा बिथांनि सिमाङा जोब्बाय माने बियो एखेबारे गसंनो हाला थैनाय बायदि जाबाय आरोखि आंहा मोनसे पलिटिक्सनि सिमांसो दंखायो आङो माने कालसाराव बिदि पार्मानेन्टलि गान खननानै एक्टिं खालामनानै जागोन बा मावलांगोन आंहा बिदि गैया आं दिनैसिम खुनु दामग्रा देग्रा हेन्डजों प्रेक्टिसबो होफेराखै आंखौ मानसिफ्रा लेंहरो आं डाइरेक्ट गानखौ खननानै डायलग होनानै फैयो आरोखि आंहा खुनु बिदि कालसारनि सारेगामा प्रेक्टिस गैया एक्टिंनि ट्रेनिं गैया आंना डाइरेक्ट गोदोनिफ्रायनो माने गोदोथ' होनजाला 2015, 14, 13 निफ्रायनो आंहा डाइरेक्ट पलिटिक्सआव जइन जानानै माने पार्टिखौ सापर्ट खालामनाय माने केम्पेइनाव ओंखारनाय माने पार्टिनि थाखाय जा हायो खामानि मावनाय गान खननायजों डायलग होनायजों पार्टिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायजों आंहा बे आंनि सिमांखा दा आंखौहाय मानसिफ्रा गुबुन सानो गाज्रि बुङो फाव फान्दायो ना आंनि माबा माबि गाज्रि बानायफ्लानानै गाज्रि पिक्सार खालामनानै ससियेल मिडियायाव फाटायो बे गावसिनि खोथा आङो आंनि खामानिखौ आंनि सिमांखौ आङो मावफुंलांगोन आरोखि नङा बेथ' उनाव जागोन आंहा एथ' बिदि गिदिरबो सिमां गैया माने उनावहाय मा जायो बेखौ इसोरा मिथिसिगौ आरोखि इलेक्सना एप्रिलाव जागोन बैसागुनि सिगांनो जागोन बिथाङा 6 मान्थसनि खोथा बुंदों बिसोरो जेनखागोनखौ नुहुरखादों आरो नैबे MLA इलेक्सनाव जेनबानो UPPL दोलोखौ माइक्रस्कपजोंसो नायखानांगोन हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि सासे मानसि जुदि खनसे रादायखौ होबायब्ला बे थारैनो बख'गोन आरो रन्जन दैमारि सारखौ बख'नायाव BPF दोलोआ जाफुंसार जागोन आरो हाग्रामा महिलारि सारनि जि प्रमिस बे प्रमिसखौ रायजो राजाफोरनि गेजेराव मावफुंनानै होथारगोन आरो गखागोन आरो जिदिनखालि गगोन रंगल बर' बिथाङा जुदि
रंगल बर' बिथाङा जुदि दोलोनिफ्राय रिजाइन लायाबा आरो राजखान्थि खालामा होनदों राजखान्थि खालामनाय नुयोब्ला बिनि फिनखौ जों होआ रायजो राजायानो होगोन थारैनो नाय माने एभ्रि इलेक्सनाव टिकेटखौ बिदि रिमार्स खालामबाल' जाया बेयाव ब्लक लेभेलनिफ्राय थानानै डिस्ट्रिक्ट लेभेल दङ बेयाव सेन्ट्रेल लेभेल दङ पलिसि मेकिं बडि मोनसे दङ मोनफ्रोमबो स्टेपआवनो बे पास जानांगोन जुदि हाग्रामा महिलारि सारनि बिसिया अनजालि बिसेवलि मेदामा जुदि गेलेनो नागिरदोंब्ला मस्ट वेलकाम किन्तु बियो हाइकामान्डनि सायाव सोनारगोन आरो हाइकामान्डआ जुदि बेनिनो बिथांजोंनो जुदि टिकेटखौ होयोब्ला जों गनायनानै लानांगोन आरो जों हाग्रामा महिलारि सारखौ ओरैबायदि मानियो जे अबेबा मोनसे समस्थियाव बा अल समस्थियाव जुदि जिउ गैयै थरसे अन्थाइखौनो जुदि केन्डिडेट महरै फसङोब्लाबो जों बिथांखौनो सापर्ट खालामगोन मानो होनोब्ला बे अन्थाइखौ सापर्ट खालामनाय माने हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनाय हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनाय माने नों BPF खौनो सापर्ट खालामनाय जिहेतु जोङो थैथां BPF दा आं सेवलि मेदामनि सायाव बेखौनो बुंगोन जे हाइकामान्डआ बेखौ डिसाइड खालामगोन जों दा बेनि सायाव आं जेबो क्लेरिफिकेसनखौ आं होनो हाया निस्सय सेवलि मेदामा दा जेरैबायदि मोनसे मोनफ्रोमबो लेंगुवेजाव एक्सपार्ट जेरै दा बेखौ नायोब्ला नुनो मोनो जे बिथाङा फैगोन समाव गोबां लाइमोनफोरनि भट लानानै देरहागोन आरो बिथांजों लाइमोनफ्राहाय उन थांफानानै बा फोसावदिंनाय हाबाफारियाव गोबां बाहागो लागोन होननानै आङो मिजिंथिदों जिखुनु दा टिकेटनि खोथाया जेबो क्लियार जाथ'वाखै हाइकामान्डनि सायाव सोनारगोन बियो बिथाङा बे 2 लाखनि खेथ्रआव बुंनांगौ जेबो मोन्थाय गैया होननानै आं सानो मानो होनोब्ला UPPL सरकारनि दिनाव गासिबो एडभार्टाइजमेन्टखौनो हरनि समावसो होनाय जायोमोन दा बिथाङा हराव होग्राखायनो जोंनाथ' BPF सरकारा सानावसो होयो गासिबो एडभार्टाइजमेन्टखौ जानांगौ बिथाङा हरनि फलानखायनो साननि जे जोंनि BPFनि एडभार्टाइजमेन्ट बेखौ नुवाखै जानांगौ बिथाङा जे आरो बिथाङा बुंदों जे गौरां हटेलाव थानाय समायना सिख्ला बाथौ खेराइ रिजर्टआव थानाय समायना सिख्लाफ्रा मोनदों होननानै जुदि गौरां हटेलाव बा बाथौ खेराइ रिजर्टआव जुदि समायना सोरबा सिख्लाफोर थायोब्ला आं BPF दोलोखौनो नागारगोन आरो आं UPPLनि सेराव आंनि आसिनि 10टा आसिखौ आं गथायनानै होगोन आंनि आसिखौ दानस'जोबदों आरो 2 लाख रांखौ ओरैबायदि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिशन माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन बानायनानै होनाय जादों जायहा स्किलनि सार्टिफिकेट दङ दा बिथांमोनाबो लुगैदों थिग दा फैबाय थानाय समाव बे फार्स्ट MLA इलेक्सन जोबनायनि उनावबो आरो सेकेन्ड जे फर्मखौ राननाय जाबावगोन बेयाव बिथांमोना खाबुला नोंथांमोननि सेराव बा रंगल बर' नोंथाङाबो मोननो हागोन बेखौ जुदि नोंथांनाव जयगता दङब्ला जुदि नोंथांनाव स्किल सार्टिफिकेट दङब्ला जों होनाय जागोन बेयाव खुनु BJP कंग्रेस UPPL सोरबा BPF तृणमूल कंग्रेस बे पर्यायसिम जों नायनाय जायाखै स्किलआ जुदि स्किल सार्टिफिकेटआ दङब्लानो नोंथाङाबो बा नोंथांनि दोलोनि सुबुंफ्राबो बे 2 लाखखौ मोननो हागोन जों रावखौबो नेवसिया BPF हिसाबै मानो होनबा BPFआ गासिबो हारि हारिसा धोरोम राव हारिमुखौ लानानै सिगां फारसे खामानि मावलांनो थाखाय ओंखारबोखानाय मोनसे अरायथा मोनसे दोलो बियो औ जाफुंसारदों निस्सय दिनै 25 नङा होमबा दिनै 25 निफ्राय लानानै लागातार 4 तारिखसिम मार्चनि 4 तारिखसिम बेखौ राननाय जागोन आरो मोनसे समस्थियाव 100 जन खरि